बर'फोरखौ आङो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो खावलायनो नागिरदों जे बर'नि रांखान्थि बिथिया जाबाय एग्रिकालचार जोङो आबाद मावनानै जोङो जेखौ दुब्लियाव बा फोथाराव जों आबाद मावो मैगं खेथियानो जा माइ आबादानो जा जुखामनि आबादानो जा मैगं थाइगंनि गासैबो आबाद बेजोंनो जोंनि रांखान्थि बिथि न'आव जोंहा गय खान्थाल थाइजौ थायो आरो नारिखल थायो जोङो ना फिसियो जोङो दाउ अमा हांसो मोसौ मैसो बा जोङो बोरमा बायदिसिना फिसियो बे जोंनि रांखान्थिनि मोनसे भिति दा बेखायनो दिनैनि समाव जिहेतु एग्रिकालचार सेक्टराव बियो मेजर मोनसे हेम्पार जादों मानो होनना बुङोब्ला मार्केटआ बन्द दिनै मैगं थाइगंखौ जों फाननो हायाखै माइखौ जोङो फाननो हायाखै बाजारा बन्द जायनि थाखाय जोंनियाव जिखिनि सेभिंस जोंनियाव जिखिनि रां दङमोन दोनथुमनाय दङमोन बे रांखौ जों दिनै बाहायनानै जानो गोनां जागासिनो दङ दा बेखायनो जिहेतु बुहुमनां मोनसे रांखान्थि अलखदाव जों गोलैनो थांगासिनो दङ भारत हादरा रांखान्थि अलखदाव मोनसे थासारियाव माने फेस जागासिनो दङ आसामनि रांखान्थि अबस्थायाबो मोजां नङा दिनै सरकारि साख्रियालफोरनोबो दरमा होनो हागोन ना हाया बिनि थाखाय आसाम सरकारा उननि समाव फोसावगोन होननानै बुंबाय थादों बिनि अनगायै रायजो राजानो जिखिनि गोरिब गुन्द्रानो हाजिरा मावनाय थेलावला रिक्सावला बा गोरिब न'खरफोरनो जेरैबायदि अनसुंथाइ मिनिमाम लेभेलाव होनायनि थाखाय सरकारा फोसावदों दिनै होबाय थादोंब्लाबो बे जोंनि थाखायबो थोजासे नङा आरो थोजासे बिबांनि सरकारा होनायाबो सरकारनि थाखाय सम्भब नङा मानो होननानै बुङोब्ला बेमार फाहामनायाव हस्पिटाल गायसननायाव हस्पिटालनि फेसिलिटि बारायनायाव ट्रिटमेन्टनि थाखाय जिखिनि मेटेरियेल नांगौ जिखिनि आगजु नांगौ बेखौ गथायनायावनो सरकारा जथेस्थ' रां खरसा खालामगासिनो दङ दा बेखायनो सरकारनि सर्स अफ इनकाम जेरै टेक्स GST बेफोरबो दिनै लकडाउननि थाखाय बन्द जाजोबनानै दङ दा बिथांमोननि जे बाख्रि माने ट्रेजारियाबो दिनै खालि जालांगासिनो रायजो राजानि जोंनि आइ आफानि जि दोनथुमनाय रां बा जोङो जिखिनि खामायोमोन बे खामायनायाबो दिनै बन्द जानानै दङ दा बेखायनो आङो गुरैयै खावलायगोन जे जोङो आबाद मावनाय आरो लाइफ स्टक दाउ अमा हांसो फिसिनाय जोङो जि दङ बेखौ जोङो मजबुतै लांनांगोन सर्ट टार्म आरो लं टार्म पलिसि लानानै बर'नि रांखान्थिखौ जोङो मजबुतै नैबे कर'ना महामारिनि समाव बेजों जुजिनायजों लोगोसे न'आव रैखाथि गोनां थानाय बा जोङो ससियेल डिस्टेन्सिं गोजानाव थानाय बा जोङो साखोन सिखोनै थानाय बेखौ मेनटेन खालामनायजों लोगोसे गावनि जिउखौ रैखा खालामनायजों लोगोसे जोङो गाव थांना थानो थाखाय रांखान्थिखौ जोङो मजबुत खालामनांगोन रां खामायनायनि जिखिनि जोंहा सर्स अफ इनकाम बा सर्स अफ इनकाम जेनेरेसननि जिखिनि जायगाफोर दङमोन बे जिहेतु बन्द जाबाय दिनै बाहेरायाव थानाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोंनि न'आव फैफिनगोन बिथांमोना मा मावनानै जागोन बेबो मोनसे माने गिख्रंथाव मोनसे थासारि आरो जायफोर आनइमप्लयड दिनै इडुकेटेड इयुथ दङमोन बिथांमोना जे उनाव साख्रि मोननांगौ खामानि मोननांगौ बै पार्टआबो जेब्लासिम जोङो कर'नाजों जुजिबाय थागोन बै समसिम गोदान बेबायदि खामानि साख्रि बा एंगेजमेन्ट मोननांगौआ जोंनि थाखाय मोनसे क्रिटिकेल थासारि दा बेखायनो आमेरिका बायदि देशआ जेराव 10 लाखनि बारा मानसिया बेयाव इनफेक्टेड जाबाय 40,000 मानसिया दिनै जिउ नागारबाय आरो बेसेबां जाबावगोन बेखौ मोनसे इमाजिन खालामनो हायो दिनै भारतआव मोनसे समाव 100ल'मोन दिनै लासै लासै बारायै बियो 10,000नि बारा जाबाय आरो थैनायनि अनजिमायाबो दिनै बारायलांगासिनो दङ आसामाव दिनै बिनि अनजिमाया खम जादोंब्लाबो दिनै बे अनजिमाया उननि समाव जे माने बारायनाय नङा बेबायदि जोङो मालाबाबो साननो हाया दा बेखायनो जिहेतु बे मोनसे साइलेन्ट किराल बेयो मोनसे साइलेन्ट इनफेक्टेड मोनसे माने भाइरास दा बेखाय जोङो देहाखौ जोथोन लानायजों लोगोसे रांखान्थिखौ मजबुत खालामनो थाखाय बर'नि जिखिनि जोंहा रांखान्थि भिति दङ आबाद मावनाय दाउ अमा हांसो फिसिनाय बे बिथिंखौ जोङो मजबुतै मेनटेन खालामनांगोन दा बेखायनो सर्ट टार्म आरो लं टार्म गोलाव समनि थाखाय जोङो साननानै माखासे हाबाफारि लानांगोन आरो खम समनि गेजेराव जायफोर हाबाफारिफोरखौ जों लायोबा जोंनि न'खरखौ जोङो मजबुतै जिउ खांनो हायो संसारखौ दैदेननो हायो न'खरखौ सालायनो हायो बेबायदि मजबुत माखासे राहा लामा लानानै स्किम लानानै जोङो खामानि मावनांगोन दा बेखायनो आङो दुलाराय बर' माहारिनि बर' आइ आफा रायजो राजा बर' फिसाफोरखौ आङो गुरैयै आङो खावलायदों जाहाथे जों बयबो नैबे खैफोदनि समाव नैबे अलखदनि समाव रांखान्थियारि जे मन्दि जानो थांगासिनो दङ अलखद आंखाल जानो थांगासिनो दङ सरकारनि बाख्रियाबो दिनै खैफोदाव दङ अलखदाव दङ रिजार्भ बेंक अफ इन्डिया एनाउन्स खालामदों माखासे फाइनान्सियेल पेकेज सरकारनो अनसुंथाइ होदों दा बेफोर दिनै
फैबाय थानाय गोलाव समाव जुजिनांगौनि थाखाय थोजासे नङा। दा बेखायनो जोङो बयबो न'खर नाङैनो बा जोङो सुबुं हिसाबैनो बेक्ति हिसाबैनो गामि हिसाबैनो जोङो माखासे प्लेन पलिसि लानानै खामानि मावनांगोन। ओरैनो जोङो जाहाथे नांनायनि बारा खरसा खालाया, जोङो सेभिंस खालामनो हायो। नांनायनि बारा जाहाथे जोङो रां बाहाया, नांनायनि बारा जाहाथे जोङो बायदिसिना मुवा बेसाद बायनानै जाया, बे दिगखौ जोङो नायनानै फैबाय थानाय समखौ जोङो दैदेननांगोन, सामलायनांगोन। दा बेखिनिखौनो आङो दुलाराय बर' माहारिखौ आङो आपिल खालामो जाहाथे बयबो बे रांखान्थि दिगाव जोङो एसे जोथोन लानानै जोङो रां खामायनायजों लोगोसे रां दोनथुमनाय आरो रांखौ बाहायनाय बे गासैबो दिगखौ नोजोर होनानै जोंनि आबाद बिथिङाव मावनो गोनां जिहेथु रिलेक्सेसन होदों दिनै माने मिल सालायनो थाखाय, खेथि बाथि मावनो थाखाय, आबाद दैखांनो थाखाय एग्रिकालसार सेक्टरखौ दिनै रिलेक्सेसन होदों। दा बे गासैबो दिगखौ लानानै आरो लाइफ स्टक दिनै माने दाउ हांसो फाननाय बा बायनाय बिनि जि माने सोलिनायनि जि बेब'स्थाखौ खालामदों, बे गासैबो दिगखौ जोङो मोजाङै माने नायनांगोन आरो बेजोंनो जोङो न'खरखौ सामलायनो थाखाय, दैदेननो थाखाय जों बयबो राहा लामा लानांगोन। गोजोन्थों।